र' हाय लोगोफोर नै बेलासिनि दसे बेरायनो फैदो आरोना फोथाराव नै जोंहा बोराय बुरि आरो फिसाला फोथाराव दसे बेरायनो फैदो मैगं बारिफोरखौनो नायहैनोसै आरोना दसे मैगं बारिफोरखौनो नायहैनोसै लोगोफोर नोंथांमोननोबो दिन्थिनोसै हाय होमबाबो हाय नै जोंनि गामिनि लामा लोगोफोर बेलेग नुयो जोंनि गामियाव नै लोगोफोर फोथाराव मोनफैबाय जों आलु बागान आलु खेति नै लोगोफोर जों फोथाराव सफैबाय आरोना ओमफ्राय नै मैगं गायनायफोरखौनो नायलाबायनोसै दसे बेरायखथ' मोजां जाखायो बिसिना गायनाया लोगोफोर बेखिनिया आलु गोजा आरोना आलु खेति गोजा बेनिफ्राय खै बिगासो जागोन ओरैनो आन्दासाव इयालासे 5 बिगासो जागोन खोमा ना माबाया गायनाय आरोना लोगोफोर मुस्लिमफोरनि बिसोरो बिदि मोजां खेति मावनो रोंगो आरोना बिसोरनिया एकदम हासार बांगालफोरनि बिराद मोजां जाखायो बिसोरनिया खेतिया सब रोंगो आरोना बिसोरो हर लोगोफोर इयाव जिरायना थानो बिराद मोजां आरोना सायहा ओमफ्राय जिरायनो मोजां आरो दंफां सायहा ओमफ्राय खाथियाव माबा दं LP स्कुल दं खाथियावनो बि स्कुल ओमफ्राय इनि आरो इथिं खाथियावनो एमइ स्कुलबो दङ आरोना नै लोगोफोर बेखिनिया जोंहानि आरोना हाया ओमफ्राय बांगालखौ मावनो होदो आलु गायदो इयावबो बेखिनिया मालाय बिसोरनिया मोजां जायो जोंनि बर'फोराबा बेफोरखौ मावनोनो रोङा बर'निया मोजांबो जाया थांनाय बोसोराव जोंहा न'आवनो गायदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय देग्लाय आरो समाबो थोस्लाबिनि जासानैसो हेंगारना होबाय ओमफ्राय जोंहा बुट खातनि दं सान्दुंबो मोजां नांदों नै लोगोफोर आलु गेजेर राङालावबो गायना होदो आरोना लोगोफोर
जिं जिङाव मा नुयो लाइ बेसर लाइन गायना होजोबो आरो जिं जिङाव गासैबो लाइ बेसर गोजा जिं जिङावनो लाइ बेसर गोजा Lakukan mana Onnanwi puli betul gaya ni macam Onnanwi puli kita. Mama jangan kau panas. Sampai kau panas. Mama jangan kau panas ya. Jadu somai nasiklaya gaudang dang bibat sulaya jadu somai nasiklaya Nó hơi bà vậy. Ăn cái bàn ba đẹp vậy. Ăn cái lông bàn này phải đồng. Ăn cái lông bàn này phải đồng. Ăn cái bàn ba đẹp vậy. Ăn cái bàn ba đẹp vậy. Baik, lah baik. Mama, mari kita lagi lwgwfwr khlamna. Khlam. Medan gasibw. Ini lwgwfwr मैगंबो खाबाय आरो ना एवना जानो लाखाबाय Sana. जागायानो गैला सं प्लास्टिकानो फिसाथार ना लाना खानो खोमा ना खाना लानोसै दोन बाबाया खाथों मुथा खाथो एवबा बाङायल' जायो खानानै सोगोन नै लोगोफोर नाबायबो न'आव थांसै आरो ना अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो बाय बाय होनदो बाबु बाय बाय